मोनद' हारिनि एसटि होगोनखौ लानानै सावरायनाय थासारिखौ लानानै बिटिआरनि गाहाय प्रमद बर'नि मोनसे गेदेर बिबुंथि। नंगौ, बे समाव मोनद' हारिनि एसटि होनाय होयिखौ लानानै फैगौ 25 खालाराव रायजो सरकारा मोनसे सावरायनाय लादों। बेखौ लानानै दिनै बिटिआरनि मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि गेदेर खौरां। भारत हादरनि संबिजिरा गोसोबानो सोरनोबा हारिनि ट्राइबेल मान होनो आरो ट्राइबेलनि मानखौ बोखारनायनि राहाखौ होआखै। बे बाथ्राखौ बुंदों बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा। बे समाव मोनद' हारिनि एसटिनि मान मर्यादा होगोन होननानै माखासे ससियेल मिडियाफोराव सावरायनो नांगौ जानाय नुनो मोन्दों आरो बेखौ लानानै बिटिआरनि मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा फोरमायोदि मोनद' हारिया गोबाव समनिफ्रायनो एसटि मोननांगौनि दाबि दैखांबोदों। नाथाय बिब्लानो मोननाय नङा। बियो भारत हादरनि संबिजिर बायदियैसो थांनांगोन। मानोना संबिजिरा जायखौ बिथोन होयो बेखौसो मावनो हायो होननानै प्रमद बर' बिथांनिफ्राय दिनै रोखा फोरमायो। बावैसो जे मोनसे फोसावलाय नुनो मोनदों जे मोनद' हारिनो एसटिनि सायाव आसाम सोरखारा बियो दिनैनि बाथ्रा नङा, गोबाव समनिफ्रायनो बेयो सोलिगासिनो दङ। मोनद' हारिनो एसटि होनाया, नाथाय दिनैसिमबो बेखौ मावनो हायाखै। मानोना संबिजिदा जेखौ पारमिसन होयो बेखौसो मावनो हागोन। संबिजिदा जेखौ होआ बेखौ मावनो हानाय नङा। दा बेनिखायनो जोंनि हादोरनि संबिधानाव गोबां माने बेबायदि गोसोबानो सोरखौबा एसटि खालामनाय, गोसोबानो दाननो हानाय बेबायदि सुबिदा गैया। दा बेनिखायनो बिथांमोना दिनैसिमबो नाजासेयाव हायाखै। दा बेखौ लानानै आं सान्दों बारा गोनो गोथो जानांगौ गैया। सोरबा मोनथावै मानसिया मोनोबा बेखौ संबिधाननि गेजेरजों सोरबा चेलेन्ज खालामोबा बे ओरैनो बिनिफ्राय आउट जालांगोन। दा बेनिखायनो नैबे समाव जोङो बेफोर खोथाफोरखौ लानानै आं सानो जे गोबां केअटिक जानो हयथ' दरकार गैया। माने थांनाय समावबो जोङो आं दुलाराय बर' फरायसा आफादाव थानाय समाव बा आंनि सिगाङाव रोंगोरा नार्जारिया थानाय समाव बा बिनि सिगाङाव रबिराम नार्जारि थानाय समाव बा बिनि सिगाङाव इउजि ब्रह्म थानाय समावबो बेबायदि इसुसफ्रा फैदोंमोन आरो जोङो ट्राइबेल संघ एबा गुबुन गुबुन आफादफोरजों बेफोरबायदि सिटुवेसनफोरखौ फेस खालामबोदों आरो दाबो दुलाराय बर' फरायसा आफाद, ट्राइबेल संघ गोबां आफादफ्रा बेफोरखौ नोजोर होगासिनो दङ। दा बेनिखायनो ट्राइबेलफ्रा खहा जाजासे माबा मोनसे गिदिर माबा मोनसे लाबोनो हागोन आं बेखौ सानाखै। दा बे जुदि माबा बेबायदि नुयोबा समाव बिनि सायाव सावरायनाय जागोन आरो खामानि मावनाय जागोन। गोजोनथाव खौरां, नोंथांनि रोंगौथिखौ दिन्थिनो थाखाय फैगासिनो गोदान खाबु बडलेण्ड गट टेलेन्ट। गोजौसिन जौसाङाव दिन्थिनायनि खाबु बिटिआरआव बडलेण्ड गट टेलेन्ट सिजन 2आ फिन सौफैगासिनो नोंथांनो गोदान खाबु लाना। जाय जौसाङाव नोंथाङा गावनि गुनगोनां रोंगौथिखौ दिन्थिनो हागोन। जानो गोनां बडलेण्ड गट टेलेन्ट सिजन 2निनो अडिशननि अक्ट'खौबो थि खालामनानै होखानाय जाबाय। फारि बायदियै फैगौ 25 जुलाइ दाननिफ्राय लानानै 2 आगस्त खालारसिम मख'नाय जायगाफोराव लानाय जागोन। मख'जाथावदि अडिशन रेजिस्ट्रेशननि खालामनो थाखाय 8399890945 9101102339 आरो 9577573499 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन।